खुलुमबाय गासिबो सोर सोर एब्रै फैदों एसे राव हरदो एब्रै फैदों हेलौ रावबो फैयाखै नामा टाइमाबो एसे लेट जाबाय निजोम बर' हेलौ आदा हेलौ ब्र अल बड' स्टेटास मा ओंख्रि जाखो आसोल ओंख्रिया माबा दालि ओमफ्राय ना रानि औ रानि बा मा खबर बिदांस्रि गेमिं आं दं अ गुड मोजां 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 आयु माथो फिर फिर बिरलाजोब्बाय र' लासै लासै कमेन्टस खालाम सन्दना गयारि फैबाय ब्र मा ओंख्रिया माबासो दालि ओमफ्राय नामोनलै नामोन र' फिर फिर बिरला जोबथारबायलै कमेन्टसफोरा मा खालामदों बस मैयानि भिडिअआ डेन्जार जादों क'क्राझार गेमिं बा थेंकिउ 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 रानि मिदुल बसुमतारी आदा सामथाइ मा खबर खबराथ' दा मोजां मोजांखौनो बुंनांगोन दा गेजेरावनो बांद्राय गाज्रिबो नङा बिशाल बसुमतारी राजु बसुमतारी र' लासै लासै कमेन्टस खालामदै फिर फिर बिरला कृष्णा बसुमतारी ओइ नोंनालाय कमेन्टसखौनो नायख'नो हाया किसान बसुमतारी हाय आदा मालालै नोंनि हाबाया आदा हाबाखौ सोंथारनाङालै हाबाया बोसोरनैनि उनाव दै बोसोरनैनि उनाव सानदों नों मा डिस्ट्रिक्ट आरो मा गामिनि दादा आरो बेसेबां फरायनाय दादा नों बिदांस्रि बसुमतारी सोंहरदों ना आंनि डिस्ट्रिक्टआ हम डिस्ट्रिक्टआ बाक्सा डिस्ट्रिक्ट ओमफ्राय दा आङो धेमाजि डिस्ट्रिक्टआव थायो ओमफ्राय फरायनायाव सोंदोंना फरायनायखौ आङोथ' दा फरायनाय गैथ'ला बिएससि रयेल बिएससि खालामदों ओमफ्राय डिलेट दं आरोना ओमफ्राय र' अनसुला बसुमतारी ओइ ब्र सानजारां आदा 9.42 हा र' नोंनि नामालाय आदा अमित जुलि अमित आंनि मुङा शंकर दैमारिनो ओमफ्राय निक नामाथ' मिथिखागौ नोंसोर मुङा सामथाइ टमिनि भिडिअ'खौ नुगोन ना नुवाखै ब्र नुदों नुनायखाय नुदों आरो ना मिदुल बसुमतारी आदाखौ बिराद हेन्डसाम थेंकिउलै थेंकिउ आलारि बर' हाय आदा ओंखाम जाबायना जायाखै ओंखामखौथ' सानजौफुनि जाबाय दालि ओमफ्राय ना एसे दंमोन आरो ना ओमफ्राय सुन्दर नार्जारि मा ओंख्रिमोन आं खोन्थाखांबाय दासो करन दैमारि हिर' नुखादोंना थेंकिउ सुबास दैमारि मा खालामदों ब्र आंथ' दा ओरैनो दं दा दंनायालाय नोंथांमोनजों रायज्लायनो आं दसे जिरायफैबाय ओमफ्राय बिदांस्रि बसुमतारी दुमफाव आब'मोनाबो बाक्सानिनो नामा नङा बिसोर धेमाजिनिनो सिमोनसापुरिनि खोमथा ब्रह्म दासान्दि मा होनदों मावजि बुन्दाया फैथारला नामा ब्र फैगोन फैबाय थागोन साख्रि मा लिरदों सिकिरि इन्टारटेनमेन्ट सामथाइखौ खिखुंखाय मा लिरखो 100K फैगौ सामथाइ बस जुलि अमित फैगौ नोंथांमोननि सापर्टआवनो फैगौ नोंथांमोना सापर्ट खालामलांबाय थादो नोंथांमोना सापर्ट खालामबानो थाबैनो फैगोन बेखायनो आं खावलाय गासिखौबो आंनि अनजाथाव भिउवार्स अननानै थाबैनो 100K खालामना हो पुरापुरि अब्ला आं नोंथांमोननि गेजेराव आरो मोनसे गोदान चेनेल खुलिबावनो सानदों गोदान चेनेल ब्लगिं चेनेल खुलिगोन नोंथांमोना जुदि सापर्ट खालामोब्ला आङो निस्सय लाबोगोन ब्लगिं चेनेल गोदान 100K थाबैनो खालामना हो नोंथांमोना अके अल बड' आं नोंनि साबसक्राइबार आं नोंखौ ब्रायनो गोसो दं बेरायनो बुजियासै आं बारा दैमालु बर' टमिनि भिडिअ 9 मिनिटनिया रिलिज जादोंना जायाखै आदा बेखौथ' आं दा मिथिला गोदान भिडिअ थाब आपल'ड खालाम आदा अक्सम डेभिड खालामगोन निस्सय खालामगोन तामाम बिरनाय बिरखोनाय भिडिअ मा होनदों करन दैमारि मा रनाल्ड' बर' आदा बिदिनो लाइभ फैबाय थानो नांगौ सम मोनबा ओमफ्राय फैबाय थासिगोन नोंथां मोजां रायज्लायनोनो फुंखा बर' ओइ आदा 9.42 भिडिअखौ हरलाय आं दंबा आंनाव गैया दे ब्र प्लिज निमाहा हो आङो बेफोरखौ आरो बाव नागिरबाय थानो नङा होमबा आरो मा जकार गेमिं मा बेयो
बड' 100K जाबा मा गिफ्ट होगोन ब्र' नोंथांमोननि गेजेराव आङो गिभवे लाबोगोन गिभवे मोनसे लाबोगोन नोंथांमोननि गेजेराव ओमफ्राय खायनो थाबैनो नोंथांमोननि गेजेराव आङो फैगासिनो गिभवे लानानै FR लाभ्स नार्जारि हाय आदा आंहा दासो नुदों थेंक इउ वेलकाम हेन्डसाम नुथारो नोंखौ ब्र' अनसुमा ब्रह्म थेंक इउ ब्र' थेंक इउ दै थेंक इउ मादो एल'खो आदा बेलासि एल'नायाथ' दा आं दहायनो बुंबाय दालिजों माबामोन ना एसे दंमोन बेखौनो एल'ला एल'लि जाबाय आं बिराद गरमथार ओमफ्राय नै माबा जादों आंनाव बिराद मा होनो बेखौ बिराद माइसुं बेरलाबायदों मोखाङावबो पाउदारसो लागासिनो आङो बिराद माइसुं बेरदों बिदि बेरामोन नाथाय मानो बेरदोंबाथाय बिराद खस्थ' मोनदों मानसुसो मोनलाबायदों आदा बेलेन्स सोना हरलाय अननानै आंनो मैनाथि ब्रह्म निस्सय सोगोन दे फन नाम्बारखौ हरना दोन मा होनो बेयाव प्रेमजित नार्जारि अफिसियेल दुर्गा फुजायाव बर'नि फेमास फिल्म 9 मिनिट्स 42 सेकेन्डखौ नायोना नाया बस नायगोन नुबालाय मानो नाया जानो ब्र' मेन्टेलनि रायलायनाय मिस्टार खोरोम मेन्टेलनि ना मेन्टेल रायलायनांगौ ना मा किरि किरि थाबाय थादोलै मोजां खोथा बुङा मानो र' नोंसोरनि कमेन्टफोरखौ आं मोजां नायनो हास्लाबाखैलै कमेन्टफोरा मा ओरै पिर पिर बिरलांजोब्बायलै लागाय लागाय लिरा मानो र' मिदुल बसुमतारी आंनावबो जादों बिराद माइसुङा आंनावबो बिराद जादों नंगौ नामा माबा मोनो दै जायफोरनाव माइसुं जादों ना आं दासो दहायसो बायना लाबोदों नै क्ल'ट्रिमेजल डास्टिं पाउडार नै गाइस दहाय माइसुं जानायनि बेखौ बायब्र'ना लाबोदों आं बिराद गरमलै ओइ र' फिर बिरलांबाय नोंसोरनि कमेन्ट नायस्लाबनो हालाया माथो र' आदा सान्थाय मा ओंख्रि जाखो ओंख्रि आं एसे खोथाबावनो ओंख्रियाथ' दालि आरो माबा ना र' रायलाय ब्र' दहायनि बायदि मजाखा मेन्टेलनिया दे नोंसोरल' मोजाङै कमेन्टफोरखौ लिरबाय थाया मानो आङो दे मेदाम जागोना बहानि मोनलाय सार प्रेमजित बेफोरखौ सोंबा माबा जालायलाय आङोलै माबा उनाव खोथासिगोन नामा होनना एसे मिनिलाय आसोल मिनिनाय मा टाइपनि मिनिनांगौबा मा टाइपनि मिनिनांगौ मेन्टेलनि ना माबानि मोद्लानि ना सामथायनि खुसि खुलाय खुस्ला खुलाय आदा गस्ला हामा नापाय बे बडि गैयाना बडि थाबासो एसे देखायलाबायनो हागौमोन उदै माखा देरजोबलाय लांबाय जायै दादा फामिनि राव रायज्लाय प्लिज फामिनि खस्थ' जायोलै हिनजावफोरनि रायलायनांगौ बिराद खस्थ' मोनो र' अमा राजानिखौ मिनि आसोल अमा राजानिखौ र'लै गयाव मालिस नाग्राया दिनैसो नुदों नोंखौ आदा मैनाथि ब्रह्म थेंक इउ डियार सिस्टार गवायाव खिन्थु आं गवायाव थांफेराखै दे बुंखादों आं गवायाव थांफेराखै सानसेल' थांगोन गवायाव ओमफ्राय आंबो एकदम रियेलावनो मालिस नानो मोनोबा मोनगोन खोमा थांमारगोन आङो गवायाव गयाव जायफोरा गयाव थांदों बिसोरनि एक्सपिरियेन्सखौ एसे खोथादों आंबो ना मेन्टेलनि माथो नुलाय मा होनदों माथो गरम जोब्बायलै गार्लफ्रेन्डखौ खोनबेसे फाग्ला बिदि जायो नामा र' मेन्टेलनि रायलायनाय गांनि मजा मिस्टार खोरोम थेंक इउ बिदिनो जितेन नार्जारि आदानि महरखौ अन्थाव बाथाव नुखायो नुनायावथ' बिराद अन्थाव बाथाव खिन्थु मानसिफोरा सानो आंखौ बिराद जेनेबा कार्टुन भिडिअ बिराद फानि जेनेबा कमेडि डायलग होयो नालाय बिराद फाल्थु सानो आरो दा मोगथाव खिन्थु आं बिदि नङा दे फाल्थु नङा मोगथाव माने फाल्थु नङा माने जेनेबा बिदि उन्दा स्पटआव बारा बिदि कमेडि बुंनो माने हाया माने मा बुङो बेखौ बिराद लाजियो आरोना बिराद एसे बिराद
पलाइट माने सार इउएनआव फैलाय नोंखौ खनसे नायनो लुबैदो मामु बसुमतारी इउएनआवथ' आङो थांगोन आं बिराद थांबाय थानो मिस खालामदों सारमोनखौ बिराद मिस खालामदों थांथाराखै आङो सानसेबाबो थांगोन दासान्दिनो अ आदा मेन्टेलनि रायलायलाय सोमखोर बसुमतारी रायलायगोन दसे थाथ'लाय सुपार साट खालामनो सानदोंमोन नाथाय अपसनानो गैया माथो नंगौ अपसनखौ मोनाखैना नागिरलाय मुसलपुराव लोगो हमनो गोसो औ आं थांगोन मुसलपुराव साननैसो उनावनो थांगोन आङो मुसलपुराव भास्कर बर' माला हाबा जागोनलै हाबायानोथ' नोंथांमोना माबायदि नुयो बैसो जाबायना एसे लानो सम जादों जायाखै लानो सम जाबायबा लानांसिगोनथ' आरो माथो खालामबावनो बाराद्राय बोराय जाबाबो उनाव प्रब्लेम जायोना ना मा बुङो गाइस निथुल दैमारि आदा आं नोंखौ दासिमबो नुवाखै नुवाखैबाथ' दा मा खालामनो दा आंथ' गगा मुगायाव थायो नोंथांमोनहा जुदि लोगो मोननो गोसोबा मालाबा आङो सम होगोन गासैनोबो निस्सय लोगो हमफैनो हागोन आंखौ आदा आं नोंखौ दासिमबो र' एमजि बड' ब्लग्स लादो फंबाय लागोन एकदम लाथारनो गोसो जाथारबाय आंबो बारा गोबाव थाजालालै आं मालाय बेसे सिंगेल संजाना जाबाय थानो गुड जब ब्र' लाथ' र' मा बुङो जेंखौ मा नामखौ गानो नों ब्र' जेंखौ मा बुजियाखै आङो र' गवा पार्टि माबोला फैगोन ब्र' सुनिल दैमारि फैगोन गवा पार्टिखौ आङो सानथ'वाखै खिन्थु आङो लासैनो लाबोगोन सरिफ नार्जारि बिजनियाव फैफेराखै नामा बिजनियावथ' आङो ओरैनो जेनेबा थांफेराखै सिङाव ओरैनो माबानायानो क'क्राझाराव थांनायाव भनिता सोरगियारि हाय आदा नोंसोरनि भिडिअ'खौ नायना जोबोर मोजां नाङो थेंक इउ भनिता डियार सिस्टार सुदेम ब्रह्म जोंमा बसुमतारी दानसोरां भाइ ब्लग आदाया आंनि कमेन्टखौ फरायासै आदा आंनि कमेन्टखौ फराय आदा अननानै सरि ब्रदार आं नुस्लाबाखै बिराद कमेन्टस फैयो नालाय फिर बिरलाजोबथारो कर'नानि भेक्सिन लाबोला गथ' मोनानो माथो नङा दे ब्र बेफोरबायदि नङा बेबायदि सरकारा बेबायदि खालामनाय जानाय नङा जोंबोथ' लादों नङा होमबा आंथ' सेकेन्ड द'ज लाबायानो बेफोरो फेक रिउमार्स गाज्रि बुंसावनाय मा होनदों बेयाव निथुल आंनि प्रेडिक्सनाव ड्रेसखौ गुफुर गानबा हेन्डसामसिन नुगोन थेंक इउ जितेन नार्जारि नंगौ आंबोथ' बिराद मोजां मोनो वाइट ड्रेसखौ निथुल दैमारि आदाना बेसे इयार जाखो आंना इयार्सआना बारा बोरायद्रायबो नङा बारा माबाबाबो नङा 26 रानिं जाबाय एजआ आंना अनजालु बसुमतारी आदा बाजैया बहानि सनितपुर ढेकियाजुलि सिकेन्स मा होनखो कर'ना जुगाव बारा गोबाव थाजाया दा माबा जादों जकार दैमारि बेखायनोथ' सानदोंलै एसे खम खरसावनो जबद माबा खालामसै नामा मामु बसुमतारी सार खबरा बोरै नोंना मानसियानो बोरायथारबाय इउएनआव थाबाथ' हेन्डसाम ओंलै इयुनाव थानाय समाव एसे माबामोन ना खस्थ' खालामोमोन नालाय एसे माबामोन आरो जेनेबा एसे मा होनगोन बेखौ हेन्डसाम मोनबोदोंमोनलाय दा र' आदा डाटा बस्टार नांगोन 11 थाखाय मा होनखो बड'लेण्ड आइदल पार्ट 3 अक्सम डेभिड वाइटि बड'लेण्ड आइदलखौ लाबोगोन माला लागोन बाजैखौ आदा सोरजिला बर' बाजैखौथ' आङो मोनबा गोदानसो नागिरना लानोसैलै आङो र' आदाना जेएबा बेसे फरायनाय जेएबा ना डिग्रि फरायगासिनो जायखिजाया दैथुन बर' रागासो जोंबाय आं मानो ब्र' नोंनि मा लिरखो नोंनि मबाइल नाम्बार दं आंनाव थेंक इउ नों बबेनि आदा आंथ' बाक्सा मुसलपुर निकासि आदाया सबाय होख्लायनाय
दैजि रानि दे थेंक इउ डियार सिस्टार आंनि सबाय बिमा दंमोन दे बेयाव नै बेयाव सबाय बिमा दंमोन ना मिन्थिखादों खोमा नोंसोरो सबाय बिमा दंमोन आङो ओमफ्राय बिराद गिदिर जाबाय थानायखाय बारायलांबाय थानायखाय आङो एख्ल'लाबायनानै माबानाय जादों। नोंनि नाम्बारखौ हरनो हागोन नामा भाइ अल बड' भिडिअ'सो आंनि भिडिअ'नि डिसक्रिपसनाव आं दाख्लैनो होखादों दे अननानै चेक आउट खालाम ओमफ्राय मोनगोन। ब्र' नोंनि निजोम दैमारि ब्र' नों जाङिया गानगोन ना गाना गरम बोथोराव गानो मानो गाना जानो आयौ गानो। सिम मोसाहारि क'क्राझारनि नांगौ नामा ब्रादार नांगौमोनलै क'क्राझारनिखौ होनदों सासेबाबो लाथारनोसैदां। नों डाइलगखौ बहानिफ्राय मोनो ब्र' डाइलगखौथ' हारसिंनो सानलाबायबाय थानो फैयोलै बिदिनो ओमफ्राय साननोसो सम मोना आंहा। हिन्दी मेकार आदा नाजिबा अबाव फरायो टंला कलेज मा र' अनजालु बसुमतारी आदा मेन्टेल भाइनि खनसे रायलायनाय खोन्थि प्लिज इरिलै मा नोंसोरनि कमेन्टखौनो आं फरायख'नो हायाखैलै र' माबा सुबास दैमारिया मा होनो दैयो खनसे नायनि र' आदा नों बे भाइराल जानायफोरनि थाखाय नों मा सानो आंथ' आरो मा साननो बेफोर गावबा गावनि सायावसो आं मालायनि पार्सनेल खोथाखौ दा बेयाव बुंथ'नो सानाखै। मदमा बसुमतारी आदा नोंनि मालनि मामोनखो लक्ष्मि बसुमतारी बिसि गरम देखाय नाङा सौखा जोंगोन नामा अनजालु मोसाहारि वाव बरिया थेंक इउ ब्र' आयौ गरमलायबाय। अनसुला औवारि आंनि कमेन्ट्सखौबो नाया नायदों ब्र' नायदों नायख'नोसो हायाखै सरि ब्रादार। डेन्जार खोनादों माथो नोंना दा रायलायफिनलाय नंगौ र' बासु गेमार मा होनदों बेयाव आं आउट जाबायलै सानथाया दा मालाथ' नंगौ दे मामा बसुमतारी सार डेन्जार बुंबायलै मेन्टेलनि गाइस मोनसे खोथा आं दहायनो बुंखांबाय नोंथांमोना थाबैनो आंनि चेनेलखौ 100K खालामना होदो अब्लानो आं गोदान मोनसे ब्लगिं चेनेल खुलिसिगोन नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना मा सानो सापर्ट होगोन ना होआ देलाय सापर्ट होगोन ना आदा आंनि चेनेलखौ बुंना होदो मा सुमि बसुमतारिनि चेनेल ना साबसक्राइब खालामना होदो सुमि बसुमतारिनि चेनेलखौ आदाया मा खोथा बुंदोंमोनलाय मा होनदों आदाया जेबखौ लोगो हमगोन ना हमाखै हमथ'वाखै गवानिखौ पार्ट 3 लाबो जागोन दे नोंथांमोना जुदि बुंबाय थायोब्ला आङो लाबोगोन अके। नोंखौ गाज्रि कमेन्ट हरग्रा मानसिखौ मोनबाय नामा मोनाखै बिनि थाखाय ना बे बिनि थाखाय ना बे बिनि थाखौ आङो बिसिलाजोबगोन र' आङो गगामुगाव थायो नामा आदाया बिमल बसुमतारी थायो गगामुगावनो थायो NRL खाथियाव दै आंखौ मालाबा लोगो मोनगोन नोंथांमोना आदाया आंनि कमेन्ट्सखौबो नाया साया बर' मा नायस्लाबनो हायाखै सरि डियार सिस्टार आदाया मा खबरा मोजां डियार भास्कर बर' आदा नोंनि मालनि नाम्बारखौ मा होनखो बेयाव जौगासार बसुमतारी मिनिथाव मोनसे डायलग होलाय ब्र' मा डायलग होनो गोसोआवनो फैला माथो ना आइ लाभ बयस मिन्टेल ना मा होनदों माहि बसुमतारी आदानि भिडिअखौ आङो नायफेराखै ना मा होनदों मिन्थिनि बादि रायलायखालाय आदा मेन्टेलनि बादि ना रायलायगोन र' मतिलाल ब्र' मावजि बुन्दानि बड'लेण्ड रादाब मोनसे डायलग होगोन 100K जाथारसिगोन नोंथांमोननि सापर्टआवनो नोंथांमोननि अननायावनो आरो थाबैनो 100K खालामना होदो आं अब्लाना गोदान चेनेल नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोगोन आदानि चेनेलनि थाबैनो 100K जाथों थेंक इउ आदा सामथाइनिलाय
सामथाइनि र' गवानिखौ पार्ट 3 हगारदोब्रा बेबी क्रिएशन्स हगारगोन नोंथांमोना जुदि सावरायबाय माबाबा रिकुवेस्ट खालामबाय थादोंबा आङो हगारगोन खिन्थु आङो सानथ'वाखैमोन जुदि नोंथांमोना बुंबाय जेला ना आङो लाबोगोन ओंखाम जाबायना जायाखै ब्र' ओंखाम जाबाय देयार साया बर' अनिल मुसाहारि आदा गोदान लड खालामदो लै आदा हाथारला नायनो अनिल मुसाहारि अके जागोन आं गाबोन मोनसे भिडिअ लाबोनो सानगोन नाजागोन ब्रादार क्रिएशन भिडिअ मेकार एप्सखौ माथो मोनलालै कार्टुन भिडिअ मेकार एप्स मोनोमोनथ' मोनोमोन मानो मोना जानो मोनो आदा मेन्टेलनि लायदोलै सोरां बर' गासैखौ गथायखौबो होजोबगोन र' सन्जीब कुमार गयारिया मा होनदो इयो आंनि कमेन्टखौ नायाब्लाबो जायोलै भाइ मानो ओरै होनदो ओरै बुंनो हामा देसुं आङो नायस्लाबनो हाख'वालै इ कारनते आङो गथायखौबो फरायजोबनाया मिथिगोन ना जितेन नार्जारिया मा बुंहरदों मिथिगोन ना आदा नोंनि स्ल' जादों हिरि नेटानो कुरियायाव बयाके गाज्रि आङो बेलेगाव थांनासो भिडिअ आपल'ड खालामहैयो मिथिगोन ना आदा नों बाक्सानि दुमनि फैफेरबाय ना दुमनि खाथियानो जायो जोंनि बिरखां नार्जारि बिरखां अनजालु बसुमतारी हिट जाखायो आदा थेंक इउ डियार ब्र मावजि आनन्द बर' सामथाइ भाइ आरो मोनसे रावखौ रायज्लायनो लुबैदों मा बेयो मंगलदै फाटाकपारानि जोबोर मोजां जागोन बेखौ बिसिनिखौ आं बारा मिथियाखै माबोरै रायलायोबा खिन्थु खेबसे खोनासंबानो आं हायो दै रायज्लायनायखौ मोजां खेबसे खोनासंना लाबानो आं हागोन मा खबर होनदो रिप्लायबो खालामा एस सिस्टार खबरा बरिया तामाम बरिया मजा दाबुल मोजां माने फराया माथो आदा मोगथां ब्रह्म फरायगासिनो मतिलाल बर' तामाम मिनिबाय लाखै खोथा फुंखा बसुमतारी इंलिस रायलाया दा इंलिस आङो माबा रायलायगोन देसुं थाब भिडिअ हगारनांगौब्रा आदा मोजां नुदों दे नोंनि जेबनि नामा मा खिथा उनाव खोथासिगोन आङो करन दैमारि नों बुङाबा अख्रां सानिफ्राय आलु दरसे नों बुङोब्ला माबोरै मोनलाय सल'आ नों बुङोब्ला अख्रां सानिफ्राय आलु दरसे लाबोना होनो हागोन आङो नोंनि गुंग्राय नोंनि गुंखे जानो हागोन आङो नोंल' गारनाङा केन्तु बहुद दिगदार हो जायेंगा होनखादों खिन्थु आङो आदा अनजालु आदा 100K जाबा आरोबाव लाइफआव फै निस्सय फैगोन फैथारगोन जितु गेमिं मा ओंख्रि जाखो दा आङो दालि ओमफ्राय ना समायना बसुमतारी समायनाथार माथो बाबुआ दिनैसो नुबाय आं थेंक इउ डियार हाय आदा दासो आं बिकि वेलकाम लन्डननि रायज्लाय आदा लन्डननि होनसै होनबा आं दै माने बेलेग इंलिस आरो ना मा होनो बेखौ नांदेरला इंलिस The first times ever catch calls the first test is gonna be how to fly the first and the mother count helicopters just the first is American English occurs the very interesting so that the first times is ever not the fly the first the crazy the lab the first and pants is gonna be how the floor is sustaining Desarot Brahmo बिनि सार नों प्लिज आङो बाक्सा निकासि मुसलपुर मनालिसा दैमारि मा खबरा दा मोजां डियार मनालिसा र' आदा हिनजाव लादो सार टनिया बसुमतारी लानोसैलै गोसाथार माथो रावखौबो मोनथारा सोरखौबा गोसोथोबाबो माथो रायजालाबाय एसे हाय आदा बहानि दासो नायदोलै आदा मा ओंख्रि जादों मिस्टार बड' मा होनखो र' जिएफ
फटायनायनि आयदाया हरलाय आदा मालाबा मिदुल बसुमतारी मालाबा भिडिअनि गेजेरजों आङो माब्रै जे फटायो बेखौ होगोन दे है थेंक इउ आदा भाग्यश्री बसुमतारी सरगियारि ओइ आदा मेन्टेल फाइनि रायलाय मेन्टेलनि ना र' गथायखौबो आङो रायलायजोबगोन नों रुमाव हारसिं थायो नामा सार जौगासार बसुमतारी औ आंनो थायो हारसिं संजायो आरो हारसिं थायो मिथिगोन ना बिया खस्थ'लै बयाके बायो मिथिगोना संजानो मालाबा आङो संजानो बाबाथाय मिथिगोना सकफोरावसो रुटिफोरखौनो जाना थायो जोंसार बसुमतारी नों रुमाव हारसिं थायो आं दासो बुंबाय र' मामु बसुमतारी सार रिप्लेबो होआलै नों मा सोंदों होनबा मामु बसुमतारी आदा आंनि मा होनदों बर' मेन्टेलनिल' रायलाय आदाया सामथाइनि रायलाय आदा नंगौ मेन्टेलनिखौ बिराद मोजां मोनो आरो ना नोंसोर ना ओमफ्राय थ' गाइस नोंथांमोना आंनि फेसबुक पेजखौ थांनानै फल' खालामहैथां फेसबुक पेजावबो आङो सम सम खामानि मावो आं दा नै फेसबुक पेजाव खामानि मावथार मोनाखै खिन्थु आङो साननैसोनि उनावनो आङो फेसबुकआवबो आपल'ड खालामबाय थासिगोन भिडिअखौ स' गाइस नोंथांमोना अननानै फेसबुक पेजावबो थांदो आरो फल' खालामहैदो लाइक खालामहैदो ओमफ्राय बेखिनियानो सोमदोन बर' एल'ग्रानिखौबो रायलाय एल'ग्रानि ना एल'ग्रानि साखादों ट्रेक्टरना मा होनोमोनलाय ट्रेक्टरना नांगोल मा होनोमोनलाय आदा नोंनि भिडिअफोरखौ नायनानै जोबोर मोजां मोनो एभि मिक्स थेंक इउ डियार ब्र बिदिनो गोजोननाय लाबाय था नोंथांमोनखौ आं बिदिनो एन्टारटेनमेन्ट खालामलांबाय थागोन नोंथांमोना जुदि सापर्ट होयोब्ला नोंसोरखौ इन्टारटेन खालामनो आंहाबो बैसोआबो रागलांबाय हाबाबो जानो रोंलायलाङासै खोमा आंनि बायदि रायज्लायनो हागौ ना भाइ देलाय माबायदि प्रान्जल नार्जारि ब्र खुलुमबाय प्रान्जल सामथाइनि रायलाय आदा सामथाइनि ना रायलायगोन साया बर' सामथाइनि रोदोमसाया मा बुंदोंमोन रोदोमसा सामथाइनि खिखंखाय मा रिप्लाय होआ मा सोंदों होनबा ब्रादार आदा नों बाजै लाबायना लायाखै लाथ'वाखैलै मोनथ'वाखै लानो गोसो जाबायमोन माथो मोनथारा रावबो नोंथां प्रान्जल मा होनदों प्रान्जल डियार ब्र नों थाबाय थादों लाइभआव एसे गोबाव जाबाय मालाबा लोगो हमगोन प्रान्जल दा मोद्लानि रायलाय मोद्लाया बिराद दुस्थ'थारलै मा होनखाबाय गरमा आरो आंखौ बिराद गोलोमो मिथिगौ ना मानो बिजों गोलोमबाथाय मानसियानो एसे बिराद दैबावबाव नामाथाय बिराद गोलोमो आंखौ एसेबो गरमाव थानो हाया माने निउटन बर' आदा भिडिअ गोदान माला हगारगोन थाब हगार आदा मोजां नाङो नायनो थेंक इउ डियार ब्र निउटन हगारगोन थाबैनो हगारगोन आङो सोलाबथाराखै आरो आङो दा कभिड भेक्सिन लानायनि भेक्सिनेटर जानो माने ट्रेनिं होगासिनो स' बेयावबो थांनो गोनां जाबाय थादों बेखायनो सम मोनाखै उफाय गैयालै गभमेन्टनि गुन्दै जाबा बिराद बायदिसिना खारथिंबाय थानांगौ जायो आरो जों मास्टारफोरखौसो एसे खामानियाव थिनलाबाय थायोना सरकारनि मानसिफोरा बिराद जारलायानो माने जेरावबो माने जोंखौसो मोनबाय थायो आदाया इमान आमायजों भिडिअखौ बबेथिं लाबोयो मिदुल बसुमतारी मा ओंख्रि जाखो ओंख्रिया ना फ्राय दालि हाबायाव लेंहर आदा एबि मिक्स लेंहरगोन गासिखौबो खबर होजोबगोन अनलाइन क्लासखौ पार्ट
अनलाइन क्लासखौ लाबोनांगोन र' सानदोंमोन आङो जंगिता कारेन्ट थांबाय नामा आदा नों बिराद गोलोमबाय ओंलै कारेन्टआ दङ दंनायालाय बिराद गोलोमखायो आंखौ आदा मावजि बुन्दाखौ आङो गाबोन सबनायनि गेजेरावनो मोनसे लाबोगोन एलपिना हाइ स्कुलनि मास्टारा बिमल बसुमतारी आङो दा एलपियावनो मावगासिनो उफाय गैया बारा फरायनाय नङा नालाय आरो बारा टेलेन्टबो नङा बेयावनो टेट लिरलाबायनानै मा होनो आदा नों हारसिंनो बानायो नामा भिडिअखौ रंजालु अफिसियेल आंनो डियार आंनो बानायो हारसिंनो गासिखौबो बि बड'सा हिरि मा खबर मोजांलै हिरि आदाया स्कुलाव थाङाखै स्कुलाव थांबाय थानांगौ मोनसे अर्डार फैदों स्कुलाव थांबाय थानांगौ जायो बिदिनो अनलाइन क्लास मा क्लास बायदिसिना बेफोर खामानिनि थाखायबो आङो नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लाबोबाय थानो हाया रेगुलार स' नोंथांमोना सानो आदाया मानो भिडिअ लाबाय थाया मा खालामबाय थायो बे सान्थाय खिखौ सानो खोमा सोरबा सोरबा मानो भिडिअ लाबोथारा बे सुवादा होननानै खिन्थु आं दिनै बे लाइभनि गेजेरजों नोंथांमोननो आं खोथाबाय बिराद खामानि थायो आंहाबो आंनि पार्सनेल गोबां खामानि थायोना स' बेनि थाखायबो आङो भिडिअखौ लाबोनो हाया जायो मानोना आङो इउटुबाव फुल टाइम होथ'नो हायाखै आरो हानायबो नङा खोमा उनहालागै ओंखायनो नोंथांमोना सानना ला भिडिअ फैबाय माने बियो सामथाया रुमावनो दं सानना ला आरोना जुदि भिडिअ फैथाराखैबा सान नोंथांमोना बियो माबा मोनसे खामानियाव बिजि जाना दं बेबायदि सानना लानांगौ नोंथांमोना ओमफ्राय दैमालु नार्जारि आदा बाजै लानोसै आंनि आब'खौ हरनोसै लागोना लाया लानांगोन मोजांबा लाजोबो आं गासिखौबो र' ओमफ्राय आदा मेन्टेल बायदि गारांजों दोंसे गान रोजाब खना पिटर नों आंनि हिरि नों मानो एखे मोजां र' हिरि आदा सामथाय मा खबर मोजां सायथुन ब्रह्म मा सोंदोंब्रा ब्रादार सरि भिडिअ मोनसे बानायबाव मोनसे सम भिडिअ मोनसे बानायबा ओरैनो सानसेयाव हायो सानसेयाव ओमफ्राय जुदि मोजां बानायथारबाथाय साननैबो लानो हागौ नोंनि बानायनायनि सायाव आरोना जानला मेनलाबाथ' ओरैनो दसेनो जायो आदाया दा बहा दं एबि मिक्स दा गगा मुगा दं धेमाजि डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय भिडिअ मोनसे मा सोंदोंमोन बेयाव एबि ब्लग रक चेनेल आदाया सानजानाय मोजां खोनायो नामा एसे मोजां खोनायो बेनि थाखायनो आंबो फल' खालामो जंगिताब्ला दै लोंना खनसे फैदो थां ब्रादार दै लोंना लोंगोन र' गांथ'वाखै आं ओंखारनोसै आदा अके बाय गुवाहाटि पार्ट 3 खौ लाबोनो आदा अके लाबोगोन नोंथांमोना गुवाहाटि पार्ट 3 खौ लाबोनो आदा अके लाबोगोन नोंथांमोना रिकुवेस्ट खालामबाय थाबाय नालाय आं लाबोगोन दै नेट गैयालै आदा नोंना नेट गैया बिराद स्ल' नोंथांमोननो माबायदि भिडिअ नांगौ माबायदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनो खालामलाय माबायदि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोनहा टमिनियाव मा होनदों आदा दोंसे मेथाइ खनब्रा आदा मेथाइखौथ' दा मा खननो मालाबा मोजां खनना होगोन र' दै सिमेन्ट सापरिनि फैयाखै नामा आदाया बिमल बसुमतारी सिमेन्टथिं आङो दाख्लै थांदों डिम'आव खिन्थु सिमेन्ट सापरि थारसिम आं थांनाय जायासै मालाबा आं मोजां बेरायहैजोबगोन नोंनि डाइलगखौ जोबोर मोजां मोनो आदा डिमासा नार्जारि थेंक इउ डियार ब्र' भाइ काइन मास्टारखौ मानो प्ले स्ट'राव मोनला खोन्था हरनो हागोन नामा प्ले स्ट'राव सिगां मोनोमोन खिन्थु आं नायथाराखै दै खिन्थु आं क्रम ब्राउजारफ्राव मोननो हागौ इन्टारभिउआव हिट जायो थेंक इउ डियार ब्र' इन्टारभिउ भिडिअबो लाबोगोन आङो साननैसोनि गेजेराव
जोंसार बसुमतारी आंनि थाखाय फुल एन्टारटेनमेन्ट भिडिअ नांगौ सार अके जागोन मावजि बुन्दानि भिडिअखौ लाबो थेंक इउ जागोन आं लाबोगोन बड'लेण्ड आइडलखौ लाबोबाव दा दैथुन बसुमतारी अके लाबोगोन आदाया इन्टारभिउनिखौ हिट मोनखायो जागोन आङो इन्टारभिउनिखौ लाबोगोन गवानिखौबो लाबोगोन आरो मोनसेया मामोनलाय आंनि थाखाय फुल मा होनदों इउटुब बर' आदा नों आंनिखौ मानो नाया इउटुब माखौ चेनेलखौ ना कमेन्ट्सखौ होनदों मा सार रागा जोंबायलां जेबो बुङा माथो होबाबो मामु बसुमतारी माखौ रागा जोंनो जाखो सोरां बर' हिरि सामथाय ना ब्र' आंनो सामथाय खिबुंखाय अके गाइस टाइमाबो जाबाय नोंथांमोननि गेजेराव मालाबा मोजां रायज्लायफिनसै नामा आंनो मिनिनायनि भिडिअ नांगौ आदा मानोना मिनिनाय थाबासो जों अके जागोन लाबोगोन मिनिनाय दैथुन बर' सनितपुरावबो रादाब लाबो अके जागोन ब्र' सामथाय लाइटनि रायलाय आं मेन्टेलनि भइसखौनो जा हिट मोनखायो अके डियार ब्र' दैथुन बसुमतारी तामाम नांखायो आदा बड'लेण्ड आइडलनि अके जागोन नोंनि भिडिअसफोरखौ नायबानो गाबाबो मिनि नांखायो आदा बिराद मिनिखायो आं नायबानो दे थेंक इउ डियार ब्र' थेंक इउ जगत ब्रह्म मिदुल बसुमतारी आदा मेन्टेलनि मोनसे रेप सं अके आङो भिडिअनि गेजेरजों होगोन आदाया नोंनि कमेन्ट्सखौ माथो मा होनदोंमोनलाय बेकार बर' दिबिला बर' मेन्टेल भाइनि रायलाय आसोल मेन्टेल जागोन दे आङो नायजोबगोन गथायखौबो नायजोबगोन आङो गथायखौबो इदि नायजोबनो हायालै मिथिगोन ना ओइ सामथाय नों गेमस्रिखौ ना टमिनि सान्द्रि मोखांखौ मा होनखोलै नुस्लाबानो मिथिगोन ना आदा आंनि इउटुब चेनेलखौ साबसक्राइब खालामलाय रुपेसरि बसुमतारी अके लिंकखौ हरना दोनलै गथायखौबो चेक खालामगोन दे आङो मामु बसुमतारी सार थांसै बालाय खनसे मोद्लानि रायलायनायखौ रायलायलांदो ओइ सामथाय र' बानलुनि केरेक्टारबो होदो बानलु थ' गाइस दिनै जाथ'सिगोन नामा 100K जाथारसिगोन दे आदा थेंक इउ रंजालु मुफसेल थेंक इउ नोंथांमोननि अननाय आरो सापर्टजोंनो आङो 100K जानो थांगासिनो नोंथांमोना आंखौ थाब 100K खालामना होथारदो अके